Hello friends, आरोबाव आंनि भिडिअआव नोंथांमोनखौ खुलुमबावबाय आं गोसो गोरबोनिफ्राय। थ' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा गंगा सिनानो दिनैहाय। थ' बेखायनो गंगा सिनाखाय जोङो बै जोंहा न' खाथिनि बिमा दैयाव दुगैहैनो नागिरदों। एसे सान्ति जायो खोमा सोरनिबा माबा जाखोन्दा माबा लोंखोन्दाफोर जानाया। बेखायनो जोङो नै मा बुस्थु आंनो बै एसे ब्रेक आवसो जादों रासो नामा नोंसोरो? Happy birthday. Happy Ganga Sina. Soalnya, cuma angkat barang na? Ya, guys. Hello. Jangan Ganga Sina Dugwina dan Topla Topla is very mudah. Asyik pengasih loha plastik. Asyik lagi. Nih. जि बुरजा सिख्लाफ्रा जादोंमोनहा दुगैनो नागिरदों। आइजो दं आखाइ दं आफा गसाइनि हरनाय दङ बेजों थाबायना थांगोन जों गारि नाङा फरा नङा आइजोमोननि बालाबारियाव बिबयस बायदि ना बिबयस बेसेबां खस्थ' खालामो साइकेलजों एकदम माबायदि थाबायदों इमान दावराव ना सिख्लाफ्रा इमान दावराव ना सिख्लाफ्रा ओरैबायदि बांगाल बायदि मोसागासिनो एकदम ओइ साइकेला बायनांगौबा साइकेल आंनिसो थफ्लाया नायलाय आयं ओइ नाय आंनि बिगा बायनांगौबा गखाया आंनि बिगा बायनांगौबानो आंनि साइकेला नै बिथांनि मुंखौ जों दिनै दोनबाय मिस टप्लि ब्रह्म My name is टप्लि की जावानी ओमफ्राय I'm टप्लि जोंनि भिडिअआ बिदिनो लोगोफोर एकदम लोगोफोर गोजा ज' थाबाथाय बिदिनो जाहा थाहा खुगायाव गोसोआव जाफैयो जों बेखौनो बुङो रोजाबो आरो दा थ' भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना जोंनि भिडिअखौ नायनानै ओमफ्राय बेनोसै ओइ बिलाइ जा मोजां गोथां खिलिबोगासिनो ब्रिज हाग्रामा ब्रिज थांग्रा लामायाव गोथां जा मोजां खिलिगासिनो नोंथांमोना बेरायनो फैनो हागोन इमान थान्दा आरो बेलासियाव फैनांगौ आरो गुसु बार फैयोना मोजां मोनो आरो गोसोखौ ना थ' फै लोगोफोर आयौ लान्थाया गलांसिगौमोन नैहासो थाबायलांगासिनो दा इमान गोजान दंबावो आरोबाव एकदम थांगोन जोङो एकदम गोजानावसो आयौ नै गाखोलांसै फै सिगां फै आयदा फै होलाय गाखोनो आं गाखोगोननो जों मोनफैबाय नै लोगोफोर दा जोङो
सानै लोगोखौ नेगासिनो माबा नै दाउ फेन्दा दं बेयाव दाउ फेन्दा नाय होमबा दाउ माबा दाउ फेन्दा नै लोगोफोर दाउ फेन्दा इयो हाराबो गैया माबाबो गैया मोजां नै दाउ फेन्दा बे नामा बे हाजो नै दाउ फेन्दा लोगोफोर एकदम माने साजोबनानै जागौमोन सोरनिबा मोजां नङा बिसोर बेयाव दाउ फेन्दा मोनसे लांबागौमोनलै जानो ओंख्रियानो लांदोंमोन ने एरजोबोथ' एरो गायनो ला एरजोबो दैयावल' दैयाव गायनो लाबाय आं गायनो रानजोबगोन जा मोनफैबाय नै अनसु ओइलाय फुजा जाबाय बेहा जाबाय दै गेजेरावसो हैनोसै थुलु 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 जों बारलांसै जों बारलां दे आं सानस्रिनो रोङा फैदो थुलु सलाय लाबो फाथै नांगौबा सोरबा आंना मोनब्रै फाथैया Apa tulus? Ayo, aku dah kibelai aku kerlai. Ron, nggak sih kau disturb? Cani aku kibera. Mana ngalai? Aneh bahasa ini ya. Nang lah. Obviously. B-boy sekarang. Robra. Ultra model. Kudu bilang mana kan? Thì bạn bảo hơn chứ bạn ai cũng là nhớ. Này. Wow, boleh boleh guys. Ang klmdw. Klmdw. Ya? Terus bijik bai bas itu kumanya ang. Bibilian ni melu. Cari kanya le jabai. Aku lihat ke.
Kadang. Mang itu sudah mau ya Pak itu. Bisa nangkep. Turun tayo sila, bayo tayo. Hindi kalau. Online, buti na online. Wala balik na sa puro. Liyo balik. Baby lang dito. Jangan di, si kong nggak bisa. Saya sendiri ngalai. Lovely. Come lại. Titanic. Du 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 du. Tidak. Du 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 du. Isu kan apa? Isu kan apa? Aduh. Titanic. Kau dah. Du du. Titanic. Du du du. Terus.